Kristonia अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दंबावो नायगिरि साफ्रोमखौबो आरोबाव आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआवहाय आङो नायगिरि साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबावबाय। ख्रिस्टनिया अनज्लायग्राफोर आरोबाव नोंथांमोनजों सासे कमेन्टारनि कमेन्टखौ शेयार खालामनो थाखाय आरो बे मोनसे मोजां सम आरो सुजुग मोनबावनायनि थाखाय बा मोननायजों लोगोसे नोंथांमोनजों बे कमेन्ट भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। ओमफ्राय नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव मिजिंथिहरबावदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एन्ड माय डियर साबस्क्राइबार्स और माय डियर भिउअर्स, तो बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांनि नामानो जाहैबाय रुफाली बर'। बे समाव बिथां रुफाली बर'खौ आङो स्पेसियली वेलकाम खालामदों आरो आंनिफ्राय बिथांनिसिम थेंक इउ आङो दिनै जासिहरो। आरो जुदि बिथां रुफाली बर'आ आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो खावलायहरबाय। अनजाग्राफोर रुफाली बर'आ आंनो बेबायदि कमेन्ट हरदों। बिथांनि कमेन्टआ बेनो जाहैबाय, गुड मर्निं सार, रागाखौ माब्रै गावनि गोसोनिफ्राय खारहोनो हायो सार, अन्नानै भिडिअनि गेजेरजों फोरमायना होबा हामगौमोन सार। आं मानो रागा जोंफ्लांबाय थायो हारसिङैनो मानोबा। तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां रुफाली बर'आ आंनो मा कमेन्ट हरदों। तो बे समाव आं आसा खालामदों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बा बिथां रुफाली बर'नि जे कमेन्टखौ जायफ्रा खोनासंबाय खोब रोखायै क्लियारैनो खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरदों। बिथाङा आंनो बेखौनो लिरहरदों रुफाली बर'आ, माने जे ना राग, जे सुबुं हारिनाव जे राग दङ बे रागखौ गावनिफ्राय बा जोंनिफ्राय माबोरै गोजान खालामनो हागोन, माबोरै गैया खालामनो हागोन ना, बेनि सोमोन्दै आंनाव सोंहरदों बिथां रुफाली बर'आ। ओमफ्राय अन्नानै भिडिअ लाबो सार होननानै बा भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होब्ला मोजां जागौमोन होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों। तो बेनिखायनो with my small knowledge again and with my small understanding dear viewers, बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम आं लानानै फैबावलायबाय। तो ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नंगौ जों दिनै बुहुमाव जोनोम जानाय लोगो लोगो ना बेनि उनाव जेब्ला जोङो बुजिनो हायो, खोथा बुंनो हायो ना, माबा मोनसे जोनोम जानायनि उनाव मोनसे सेन्सआव जे जोङो फैयो जों सुबुं हारिया ना, जोंनियाव रागा जोंनियाव अट'मेटिकलि दिनै बियो जानानै फैयो। ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बुहुमाव बेबायदि मानसि गैया होननाखौनो जों बुंनो हागोन जे सासेबो बा बेबायदि मानसिनाव राग गैया, बुहुमाव बेबायदि मानसि दिनै गैया आरोखि ना। बुहुमाव जोनोम जानाय थांनानै थानाय साफ्रोमनावबो दिनै जोंनावहाय राग दङ। मा मानसिनावल', इभेन द ना जिब बा जुनारफोरनि गेजेरावबो ना, जुनारफोरनि आथिं थोंब्रै बा थोंनै जुनारफोरनि गेजेरावबो बिथांमोननावबो दिनै राग दङ आरोखि। मानसिनावल' दिनै रागा दङ बे नङा, जुनारफोरनावबो दिनै राग दङ। तो ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै नोंथांमोना मिथिगौना बे रागखौ लानानैनो जोंनि गोबांथार सुबुंफ्रा दिनै खस्थ' मोननो गोनां जायो, सैनो गोनां जायो, लाजिनांनो गोनां जायो, दुखु मोननो गोनां जायो आरो मा उन दाहा खालामनो गोनांबो दिनै जानानै फैयो। मानि थाखाय? बे रागखौ लानानैनो। ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा, लेखा गोरों गिदिर मानसिफ्रा दिनै बुंदों रागखौ गुसुं फाग्ला होननानै बुंबावदों आरोखि। एंगार इज
short madness होननानै सासे लेखा गोरों मानसिया बे खोथाखौ बुंबावदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोनजों ना बाइबेलनि साजेसन मथे बे रागखौ जों गावनिफ्राय माबोरै गोजान खालामनो हागोन, बा जोङो रागखौ माबोरै कन्ट्रल खालामनो हागोन जोंनि रागफोरखौ ना जों बे समाव जों बेनि सायाव सावरायनो जोङो थांनि। ओरैबायदि राग दं दिनै जोंनाव ना एक मानसिनाव रागानो ओरैबायदि माने बुंनो हायै हमथानो हायै बेबायदि दिनै राग दं आरोखि। आरो रागजोंनो दिनै नस्थ' जानायफोरखौबो दिनै नुनो मोनदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेलनि मथेब्ला माने बे रागखौ जोंनिफ्राय गोजान खालामनांगौब्ला बे जाहैबाय जोङो नाम्बार 1 फार्स्टआवनो जोङो बिराद गुरै नम्रता अनसुला जों दिनै जाथारनो नांगोन आरोखि। जुदि जोंनि रागखौ जों जुदि गोजान खालामनो लुबैदोंब्ला बाइबेलनिफ्राय मा जानांगोन, जोङो गुरै नोरोम अनसुला जों एकदमबारे जाथारनो नांगोन आरोखि। जेब्ला जों गुरै जागोन जोंनियाव रागा सहजै जायगा मोननो बा जायगा लानो हानाय नङा। नम्रता ना अनसुला जुदि जों जायोब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ओमफ्राय आरो दिनै बेल' नङा, मा जानांगोन जोङो क्षमा होनो हाग्रा बेबायदिबो दिनै जोङो जाबावनो नांगोन ना। जोंनि सायाव जुदि सोरबा गोरोन्थि बुंदोंब्ला, सोरबा गाज्रि हाबा मावदोंब्ला बिथांमोनखौबो दिनै क्षमा होनो हाग्रा दिनै जोङो जाथारबावनो नांगोन। अब्लासो जोंनि दिनै रागफोरखौ जोंनिफ्राय जों गोजान खालामनो हागोन। जों जुदि क्षमा होनो हायाखैब्ला बा जों जुदि सोरखौबा क्षमा होनो हायाब्ला that means रागा जोंनाव दङ, रागाया आरो बिथांनि सायाव जों खिथेर लाफिनगोन। आरो जों जुदि क्षमा होनो हानाय गोसोआ जुदि जोंनियाव थायो अब्ला मा जागोन, रागखौ जोङो कन्ट्रल खालामनो हागोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, बे रागखौ जोंनिफ्राय गोजान खालामनांगौब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलनि मथेब्ला मा we need to turn to God in prayer। मिथिबायना, जोङो आर'जजों, जों ख्रिस्टियानफोर जानायखाय आर'जजों प्रार्थना खालामनायजों जों इसोरनाव गिदिंनो नांथारगौ। जेब्ला जोङो इसोरनियाव आर'जजों प्रार्थनाजों जों गिदिंगोन बा इसोरनियाव आर'ज खालामसोग्रा ना इसोरनियाव प्रार्थना खालामसोग्रा जों जुदि बेक्ति जागोन अब्ला जोङो जोंनि रागफोरखौ दिनै जोङो हमथानो हागोन। आरो जेब्ला इसोरनि बाथ्राफ्रा जोंनियाव थागोन, that means गोथार बाइबेलनि जे रावफ्रा जुदि जोंनियाव थायो अब्ला जों गाव गावनि रागखौ जों दिनै हमथानो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों मा जानो नांगोन, मा जानो नाम्बार 1 जोङो बिराद अनसुला नोरोम नम्रता जों बेबायदि जानो नांगोन, क्षमा होनो हाग्रा जानो नांगोन। आरो मा, आरो इसोरनियाव आर'जजों गिदिंग्रा, इसोरनियाव आर'ज खालामसोग्रा that means जों जाथारनो नांगोन। आरो इसोरनि गाहाम बाथ्रा that means गोथार बाइबेलनि लिरनाय रावफ्रा जोंनियाव थाथारनो नांगोन। अब्लासो जोंनि रागफोरखौ जोंनिफ्राय दिनै जों गोजान खालामनो हागोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम बिथां रुफालि बर'नि जे कमेन्ट, बे कमेन्टखौ लानानै नोंथांमोननिसिम आङो मोननै बा मोनथामसो बाइबेल सिरि गोथार बाइबेलनिफ्राय दिनै लानानै फैदों। नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन उपदेशगिरिनि 7 बालाबनि 9 सिरि। आं फरायगोन जिसुनि मुङै। बेयाव बेबायदि बुंदों, नोङो गावनि रागखौ हमथा, राग जोंनाया मुर्खुनिसो खामानि। जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव उपदेशगिरियाव बे बाथ्राखौ बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा नोङो गावनि रागखौ हमथा, राग जोंनाया मुर्खुनिसो खामानि। खोनाबायना बाइबेलाव मा बुंदों? जोंखौ खावलायदों, नोंथांखौ खावलायदों गोथार बाइबेला। जों बयखौबो दिनै रिक्वेस्ट खालामदों जे जों जे राग जोङो बे रागखौ दिनै जोङो हमथानो नांथारगौ, नङाब्ला जोङो नस्थ'नि लामायाव जोङो थांगोन। आरो राग जोंनाया मुर्खुनिसो खामानि होननानै बाइबेला बुंदों। दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय, सासे लेखा गोरों मानसिया बुंदों एंगार इज शर्ट मेडनेस, रागा जोंनाया गुसुं फाग्ला। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेलाबो दिनै बेखौनो फोरमान खालामदों, राग जोंनाया मुर्खुनिसो खामानि होननानै।
अब्ला बे समाव आङो फरायनानै खोनासंहोबावनि गोथार बाइबेलनिफ्राय जाकबनि 1 बालाबनि 19 आरो 20 सिरि आं फरायनो 19 सिरिखौ आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर नोंसोरो बिखौ मिथिगौ सोर साफ्रोमबो खोनासंनो थाखाय गोख्रै बुंनो थाखाय लासै बोराबनायनि थाखाय लासै जाथों खोनाबायना 19 सिरियाव आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर नोंसोरो बेखौ मिथिगौ साफ्रोमबो खोनासंनो थाखाय गोख्रै बुंनो थाखाय लासै बोराबनायनि थाखाय लासै जाथों बेबायदि बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों जोङो खोनासंनो थाखाय गोख्रै जानांगौनो बुंनो थाखाय लासै आरो मा बोराबनायनि थाखाय लासै जाथों होननानै बुंहरदों आरोखि जानला मोनला जोंखौ बोराबनो बा एकदम रागा खरा मानसिफ्रा थाब थाब बोराबोना नाथाय जोंखौ बाइबेला रिक्वेस्ट खालामदों लासैसो जानांगौ जोंनि बोराबनायफ्राबो दैट मिन्स बिराद खरा खरि जों रागा जोंनो मोना अब्लासो रागफोरखौ दिनै जोङो गैया खालामनो हागोन जोंनिफ्राय गोजान खालामनो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो लास्ट सिरियाव बुंदों मानोना मानसिनि बोराबनाया इसोरनि धोरोमखौ मावा खोनाबायना 20 सिरियाव बुंबावबाय मानोना मानसिनि बोराबनाया इसोरनि धोरोमखौ मावानो ख्रिस्टियानियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों ना बिथां रुफालि बर'नि जे कमेन्ट आरो बिथां रुफालि बर'खौ बेखौनो आं मिजिं थिहरदों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरो जे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामबाय बे बाथ्राफोरनि गेजेरजों बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों गाव गावनि रागखौ हमथानो बा गाव गावनि रागखौ गोजान खालामनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै बिथां रुफालि बर'जों लोगोसे आङो बेखौनो मिजिं थिहरबाय आरो नायगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथोंसै स' हामबायसै ख्रिस्टियानियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे दिनैनि बे गुसुं कमेन्ट भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय